RGBआबो शुटिंनि थाखाय रेडि मेकआप देलाला नुखाबाय मानसिखौबो अनिलनि फंबाय नुखायो आरो जोंहा बिथिं शुटिंआ सोलिगासिनो दङ। मोजांथा खनसे थाव हो नुबाय मेकआप मेनफोरनि दमखौ नुबाय माबादि थावा थाव होलायनो नागिरो। आदा नोंना जोब्बाय जोबथ'खायना एसे दंबावो एसे माबा बुंदो। बैसागो एडभान्सनि मागिनो फैदोंना बमे ना बाजै होननायसो सोंदो। ओइनो फैगासिनो दङ मिस्टारा। गोदान भिडिअ' फिन बरायफिननाय थालायबाय गासिनिसिमबो। दिनै आरो शुटिंनि लाहार फाहार खालामगासिनो दं बर' गान जागासिनो दं आरोना माने सर्टआव दंफायो मामायाबो ओमफ्राय जोंहा नै मेकआप आर्टिस्टआ नायदोब्रा इयाव एसे ओमफ्राय जोंहा नै आदैबो राङाथारिनि आदैयाबो दंफायो सर्टआव माने बैसागो गानसो नालाय। ओमफ्राय आं एसे सोंगोन र' मामानाव माबा मेथाइआथ' माबासो ना बैसागोनि बैसागो मेथाइ आरोना आंनिबो एसे सर्ट दं नालाय ओमफ्राय मेकआप खालामनानै लाग्रोसै नै जोंहा मेकआप आर्टिस्टजों आंखौबो एसे गोसोम गोसोम नुयो नालाय माने मेकआपखौ लाथारनांगोन नङाब्ला मोजां नुनाय नङा माबा बैसागो नालाय जौ लोंनायफ्रा एसे ओंखारनांगोन गोबायनो केमेरामेनबो गैया नालाय हारसिंनो प्लाग मारै मा खबर नंगौ ए दाउला दाउआ लाबोसोदोंना बायथारदों होननायदोब्रा नै जा मामाबो जों अरिजिनालसो लायो ना माथो डुप्लिकेट लाया अबेनिफ्राय लाबोखो दाउखो मामा दाउखो बै माबानिफ्राय फुख्रिपारानिफ्राय ना खासिसो ना खासि दाउ खासि बेसेबांसो लाखो 1300 लाबाय 1300 नोंथांलाय नै जोंहा RGBआबो शुटिंनि थाखाय रेडि मेकआप देलाला नुखाबाय मानसिखौबो अनिलनि फंबाय नुखायो आरो जोंहा बिथिं शुटिंआ सोलिगासिनो दङ। दा नै गासिबो रेडि जाबाय नै मोसाखावरिफोराबो फैगासिनो दं आरो माखासे आरो नै जोंहा बहुद मानसिनि गोनांथि नालाय मोजांथा खनसे थाव हो नुबाय मेकआप मेनफोरनि दमखौ नुबाय माबादि थावा थाव होलायनो नागिरो। ओंखाम जादों इउटुबारा ओंखाम जादों ओमफ्राय आबौ फिसा आदामोना जाखांबाय आरोना आदामोनखौ दा मोजां देखायथ'वाखै आं दा मोजां देखायसै एसे बेस्थ' जाना दं। नै आदा सानसुला सफैबाय दासो बिबो दं सर्टआव आदै अलंबार एक्ट्रेस ओमफ्राय नै आदै समर एसे थ' आवगायदो ओमफ्राय नै एक्ट्रेसफोरा ओमफ्राय दस्रा लकेसनाव बरायलायसिगोन दा आदा अनिलखौ देखायथ'वाखैमोन दासो एकबारे देखायथारबाय आं खाथियाव एसे माबा बुंदो जोबखांबाय एसे ना ओमफ्राय जोंहा सासेखौ देखायनो बावनानै दं बिरादनो सेबखांगिरि आदा केमेरामेन जोंसार नै आं दिनै लाइट हमग्रायावसो मोनलायबाय दिनैबो माथो खालामबावनो ओमफ्राय दा जाहानाव लाखाबाय आरोना जाहानो बे न'आ ओमफ्राय जाहानि न'निफ्राय बेलेगाव लाहैसिगोन ओमफ्राय ओंखारबायानो दायो बयबो थांजोबसिगोन आरोना बेलेग न'नि लकेसनाव आंनि मिया हा गारदोंना एकबारे बोरैबा लामायानो ब्लक जानानै दं गारि सारि दोननो वाल साल होनो हायाखैलै माबा नेट सेटसो होलाबायनानै दोनदों दासो नै ओपनिं खालामहांनाय बादि न'फोराबो मा खालामबावनो दिनैसो एकबार देखायथारबाय आङो न'खौ नै
जोंहा आदै अलंआ बक्स माबाना लाबोबाय मोसानाय दंब्रा साइडआव मामा नोंनियानो एबार नामा एबार नोंनि थागोन नामा एबार मामानि थागोन लकेसना इजा ओइ बारा गोजान नङा नुहुरनायाव एथुकु Jumboyon. Ini jema. Oi. माखै शुटिंनि माबोरै फालो बैसागो बादि मोनथारदों थाबनो जायो जेबो नङा थाथ' बेयावनो जागोन ना शुटिंआ नै बैसागो मागिनो फैदों बैसागो नै जोंना मादैयाबो एबार ओंखारसिगोन एसे उनाव सदाबो जोबखांबाय ओमफ्राय नै दा जौ सावफ्लागासिनो दं र' जौ सावफ्लाग्राफ्रा नै बिदिनो जौआथ' गैखाया बेयाव दैखौनो जौ बानायदों आरोना ओमफ्राय नै आदाया लोंनो होननानै खाथियाव फैदों आरोना साखि नायनो होननानै एसे गखाबाय दैया जौआ नखलिसो दे अरिजिनेल नङा नै फावगाफोरा बाजैमोना लोंनोबा फै जौनि सर्ट दंनो एसे जौनि देखायनांगौ ओंखायनो जौ सावफ्लादों आरोना अरानो जोङाखै दाबो अरखौ जोंहोथारनांगोन देग्लाय बैसागु जोंनि जादों मादै मावबाय था फेमारबाय नामा आदै लोंनाया उदै बुंहैबाय ना शुटिंआव मोजां मथर लोंहोजाबाय जारलालै जोंना बैसागो एडभान्सनि मागिनो फैदों ना बमे ना बाजै होननायसो सोंदो मागिदो मोसादो मेंबाय नामा मेङाबा बे बोथोराव गोजांनायबाबो आरोखि मादैया एबार मोसानो मोनलायसिगोन बिराद माने फुंनिफ्रायनो नेबाय आरोखि बिसोरो बिराद मोसानो ओमफ्राय मथा मथि फुरा बायदेमलाय सिदेमलाय मोसासिगोन बिसोरो ओमफ्राय ओरैबो दङ नुदों र' दै लोंगोन ना ओइ दैखौ लाबोग्रोलाय गिलास नांलाय ना नांगोन गिलास लाबोदों हेलो गाइस आं दा दिनै चेनेलखौ माने भिडिअखौ लानानै होदों आरो नै दायो सालबारियाव थांसिगोन मोसानो ओइनो फैगासिनो दङ मिस्टारा
बुरैफोरा फैजोबदोंनोलै एबार नोंसोरखौ लासिगोननो केमेरायाव फैदो फैजोबलाय बाबुनानै गासिबो फैजोब ओइ सिननाव नुगोन फैदो बेयाव मिटिं जों लागोनि शुटिं जोबखांनानै रिल्स बानायनाय आराम्भ बिसोरना होनोमोन नामा नायल' जाल' सासेल' बिहामजो सासेल' फिसाजो ए बादिसोमोन सासेल' बिजामादै नै नानिमोन रियेलावबो बादैनो नै मोसाग्राफ्रा जोंना केमेरायाव बयबो आखाइ बोखारदोब्रा फुख्रि सेराव जोंहानि दैया रानजोबथारबाय फुख्रिनाबो आरो आंनिजों सोर रिल्स खालामगोन बिसोरो बानायखांबाय ना बानायबाय बानायबावगोनसो बहा ओमफ्राय मानसिया थांबायब्ला बोरै बानायबावनो शुटिंआथ' जोबथ'बाय दिनैनि थाखाय ना बेनि थाखाय जोबथ'बाय गाबोन लाबावगोन एसे दंबावो ओमफ्राय नै नाया फुख्रिनि दे जोंहानिनो फुख्रिनि ओमफ्राय बाजैया एवगासिनो दं आरो बाजैया जाना होदो एसे ओमफ्राय आदायाबो नै ना एवनायखौ नायगासिनो दं आरो ना मा बादा एवगासिनो दं बाजै एवनायखौ नायगासिनो दं आरो ओमफ्राय बाखिफ्रानो एसे माबादों फ्रेस जागासिनो दं आरो सोरबा दुगैगासिनो दं ओमफ्राय नै जा मामाया बयलार गोदागासिनो दं आरो ना आलासिफोरनो नायदोब्रा केमेरायाव एसे माबासो गोदागोन नोंलाय माबा गोबोरबाय माबा ओमफ्राय नै जा मावगासिनो दं आरो नै बियो आंनि आइ आरो ना मा मावगासिनो दं नोंलाय ओमफ्राय दे आलासि फैदों नालाय ओमफ्राय नै जा आयं नोंलाय मा सुगासिनो दं टमेट' टमेट' मा संना दोन ना मा दे ओमफ्राय मामाया नै जा दै गरम लोंगासिनो दं नामा मा लोंदों दै गरम दै लोंदों ना दे मेंनायनि मेंसोगारोलै ना शुटिंआवबा बिराद मेङो शुटिंनि थाखाय बिराद खस्थ' खालामगासिनो दं नैबे मैना नायदो आंनि बिनानाव जायो आयंनि फिसाजो ओमफ्राय नै आरो आयं जोंनि जिखिनि दिनै शुटिं लादों बिराद माने हेफाजाब मोनदों बिसोरनि हेफाजाब मोननायजोंनो एसे दिनै सहाय आरोना संनाय खावनाय बिराद आयं नायदो मोखाङाव एसे आयं जायो बेबो जाथ'खाय आरोना शुटिंखौ एसे दोनथ'बाय अब्लाबो माने गाबोन एसे दङ आरोना बारा टाइम लानाय नंला बादैनो 1 घन्टासो लासिगोन आरोना ओमफ्राय दा ब्लगखौथ' दिनै लाथ'ला गाबोन एसे क्लिप लाबावनो हागौ आरोना नेक्स्ट आरोना होमबा दिनै एसेनोसै ओमफ्राय बे फारियाव गाबोन फुंनिसो जागोन बे ब्लगा आरोना टेन टाइम दिनै शुटिंबाव लामायावनो न' खाथिनि आदा नोंना जोब्बाय जोबथ'खायना एसे दंबावो मामानाथ' मैयानो जोब्बाय नायग्रासो आरो सासेनालाय एक्ट्रेसनिया जोबथ'बाय मोनसे नै मोनसे जोबथ'बायना दासो आरो दंबावो न'नि सर्ट नै मामायाबो ओंखारसिगोन एबार एसे उनाव आदिनाबो दंना नोंना जोब्बायबो जोब्बायबो नै बिना बोरैब्रा जोबब्रबलायखो दै सारनांगौ ना ओमफ्रायानो जोंनिया ओमफ्राय नै आदाया थांनो ओंखारबाय आरोना थाग दाग जासाबबाय एसे खामानि दंनो आदाना बेखायनो एसे इमारजेन्सि थांनो आरो ओमफ्राय होनदो आदा एसे जाय हक गवालपारा लखिपुर खासिबारि गामियाव फैनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला बिथांमोननि गामिनि मानसिफ्रा मोजांथार रिसिभ खालामनाय आलासि हस्पिटेलिटि बेफोरो दा थाबावगौ नंदोंमोन खिन्थु थानो हाला खामानि दङ थांसै आरोखि बाय बाय दे गोजोननाय थाबाय आरो लोगो मोनसै फैजाहैदो होनबा दे सेल्फि लादों नानिया अमा खामायना अमा गोदाखानायसो दे
बाय बाय दे होमबा ना दे नै आरो नै मेकआप मेन हो नै लोगोफोर जेखिनि शुटिं लाबाय जोब्बाय दा दाखालि एसे सर्ट थालांनानै दं बेखौ लागोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो दोनथिगोन आरोना ओमफ्राय दा आवगायलांसै शुटिंआव भिडिअ गोदोनि ब्लगखौ नायनानै माबोरै नांखो नोंथांमोना माने कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आरो लोगोसे शेयार खालामना होदो ना मा होनो भिक्टर भाई नोंगौ बरियान आरो साबस्क्राइब लाइक खालामदाबाव दे जोंना आरो दाल' नङा आरावनो आरो एबार नेक्स्टआव जोंना प्रेक्टिकेल फाइबो फैगोन आरो गोदान गोदान जोंहा नै डिरेक्टराथ' दंखायो जोंना एबार आवगायसिगोन जों नाजाबावगोन बेनिख्रुइ साबसिन खालामगोन आरो एसे हाइ कुवालिटिनि खालामगोन नाजालांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय फल' खालाम चेनेलखौ ओमफ्राय फ्ल' नङा चेनेल नामखौ जोंना बि चेनेलाव नङा दै माबा आदै SB सिने प्रडाक्सन बेयाव थांनानै डिसक्रिपसनाव थाखायो बिथांनि RGB लकेलनि चेनेलनि गाहायाव लिंक थाखागोन थुनानै नायदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार हाजासे खालामनानै होदो नामा एकदम दाबावखा दे एकदम जोंहा बि चेनेलावनो जि नै दासो होनलाङा डिसक्रिपसनाव थागोन लिंकआ नोंथांमोना बेयाव थांनानै चेक आउट खालामनानै नायब्लानो जाबाय दै थेंक इउ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो रोजा रोजा सापर्ट होबाय थाबाय रायजोफोर बाय बाय